खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 29 एप्रिल 2022 मायथाइ एबा 15 बैसाग दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानिखौ गोदान आदबजों खालामनो नाजागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गोख्रैथिया बयनिबो गोसोखौ बोनो हागोन। हरखाबनो मोनसे गोदान खाबु ओंखारनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव एसे जौगागोन। नखरजों गोरोबलायनाया साबसिन जागोन। नोंथाङा मोनसे गोदान थांखिनि सायाव गोसो होगोन। जोबनायाव नोंथाङा मोनसे गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। बृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ गोजोन आरो धैर्यजों मावफुंगोन। लासै लासै खामानि थिलिनि थासारिया नोंथांनि फारसे सोलायगोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। न'आव गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा नोंथांनि मावथांखिफोरखौ गेबें आदबजों फोजोबगोन। नोंथाङा मोनसे गोजाम मोनदांथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। साना गोजोनै जोबलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि नोजोरा गोदान खारिथि आरो सोलोंनायनि फारसे थागोन। नोंथांनि सोदोबफोरा खामानि थिलियाव बेसेनगोनां जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखि। लोगोफोरजों रायज्लायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि सानस्रिया गोगोमजायै दिन्थिगोन। साननि जोबनायाव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि सम आरो गोहोखौ मोजाङै बाहायनो नांगोन। खामानि थिलियाव एसे नारसिननाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानो गोनां जागोन। नखरनि हेफाजाबा नोंथांजों थागोन। नोंथाङा सोरबा खाथिनि सुबुंनिफ्राय बोसोन लानो हागौ। लासै लासै थासारिफोरा मोजां जागोन। साननि जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा गावनि रोंगौथिखौ फोरमान खालामनो गासैबो नाजागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सावगारिया गोख्रों जागोन। गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव मान सन्माना बांगोन। नोंथांनि थिरांथाफोरा थार लामाजों लामा दिन्थिगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। माखासे गोजाम खामानिफोरा आबुं जानो हागौ। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। न'आव गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। साना समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा गावनि आखुजों मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि जाथावना दं। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा गोजाम खामानिफोरखौ फोजोबगोन। नोंथांनि गियानआ नोंथांखौ दावगानायाव मदद होगोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा धैर्यजों खामानि मावनांगोन। नोंथांनि हाबा मावनाय जायगायाव माखासे सोलायनायफोर जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथांहा नखरनि हेफाजाब थागोन।
नोंथाङा नोंथांनि रोंमोन्दांथिनि सायाव बिथा खालामनानै थार थिरांथा लागोन। लासै लासै थासारिया मोजां जागोन। साननि जोबनायसिम गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मुगा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा गावनि थांखिनि फारसे गोख्रैयै दावगागोन। नोंथाङा नोंथांनि हाबा मावनाय जायगायाव मोनसे गोदान दिथा मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानिफोराव आबुङै मुखुब थागोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव जाफुंसारनाय फैगोन। रांनि बाथ्राया गोख्रों जागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोनांथार थिरांथा लानो हागौ। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ दावगानायाव मदद होगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे गोदान खामानि मावनो साननो हागौ। खामानि थिलियाव खाबु मोनगोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि सानस्रिया मोनसे आलादा सिनायथि सोरजिगोन। नोंथाङा गोदान बिथांखि लानो हायो। जोबनायाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा सिरि थागोन आरो गावनि खामानियाव गोसो होगोन। लासै लासै खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साननायखौ रोखायै फोरमायगोन। खामानिया थि समावनो जोबगोन। जोबनायाव गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।